दा भुटान हाजोआव अखाया बारा हानायखाय दैमाया देरदों आइ दैमाया बे आइ दैमाखौ बारनो नागिरनायाव मोनाबिलि बे पिकनिक स्पट एरियानि जागोन बे एरियाजों बारनो नाजादोंमोन खोमा बिमाया बारलांबाय दैमाखौ नाथाय फिसाया माने गोजावनानै आइ पवालि दालाङाव थाबथाफैबाय आरोखि दा जोङो फुंनि बेलायाव खबर मोननाय लोगो लोगो जोङो रेस्किउ टीम मोनसे थांनानै बेखौ रेस्किउ खालामनानै लाबोबाय रानिखाता रेन्जआव दा ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं जोङो बेखौ बिमाजों हगार हरफिननो थाखाय जोङो सेस्था खालामगोन नाथाय मोनाब्ला बेबादि थासारि फैयाब्ला जोङो माने मानासावनो बेखौ रेस्किउ सेन्टार मोनसे दङ बाहाय दोनहैनाय जागोन आरोखि दा अबस्थाया माबायदि जायो दाथ' बियो खोब गोरलै बैसोनि 1.5 माससोल' जागोन आरोखि दा बे अबस्थायाव माने बेयो लोरबां दङ दैजों गोजावनानै फैनाय बे दैजों बाला हाब्रु बेफोरखौ मोनलोंनाय ना एसे डायरिया टाइपनि जादों आरोखि दा बेखौ डक्टरा ट्रिटमेन्ट खालामबाय दा बे स्ट्रेंआ एसे फैफिनब्लानो जोङो माने बेखौ हयथ' बिमाजों हगार हरफिननाय नङाबा मानास रेस्किउ सेन्टाराव दोनहैनाय बे बेबस्थाखौ जों लागोन आरोखि